to my YouTube channel नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो माबोरै फोरमायनो नोंथांमोननो आङो माने साननानै सानस'नो हायाखै आरोना लोगोफोर आंनि केके गयारि YouTube चेनेलखौ YouTubeआ डिलीट खालामनानै होगोन होननानै बुंदों आरोना 10 दिन 15 दिन बा 20 दिन बेफोरबायदि टाइम लादों आरोना बिसोरो स' माने आंनो टाइम होदो माने गोबां दुखु नांदों आरो लोगोफोर बोरै बुजायनाय जादों आरोना आङो माने बुंबाथाय आगोलनिफ्रायनो गोबां मेहनत खालामबोदों आरो लोगोसे गोबां एफर्ट खालामबोदों आरोना गोबां टाइमबो होबोदों गोलाव समनिफ्रायनो नाजाबोगासिनो दंमोन नाथाय गेजेर ससेयाव फैनानै बेबायदि जागोन होननानै सानाखैमोन आरोना लोगोफोर थ' लोगोफोर बे भिडिअआ ब्लग भिडिअ जानाय नङा मानो होनना बुङोब्ला आङो दिनै ब्लग भिडिअ बानायनो सानाखै जिनाखि सिरियास बाथ्रासो आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों मानो होनना बुङोब्ला जोंनि गेजेराव जायफोर माने इउटुबाव भिडिअ बानायगासिनो दं नोंथांमोनाबो बे भिडिअखौ जोबजासे नायब्लानो जाबाय नोंथांमोननियावबो माब्लाबा बेफोर प्रब्लेमफोरा जानो हागौ आरोना दा जोंनि गेजेराव प्रब्लेमफोरा जायोब्ला माखासे मानसिफ्रा मिनियो आरो खायफा मानसिफ्रा ओरैनो केयार खालामा आरोना ओमफ्राय जेब्ला गावनियाव जाथाया जायो अब्लासो माने हेल्प बिलाबायो आरोना दा नोंथांमोना जोङो बर'जों बर' होननानै नोंथांमोनाबो बे केके गयारिखौ हेल्प खालामब्लानो जाबाय बे केके गयारिया चेनेला हेक जादों आरोना हेक जानो माने बिनिया डाइरेक्ट बिदिनो खुनु बिदिनो गावनि बे केके गयारि चेनेलखौबो इडिटबो खालामाखै आरो बिनि चेनेलनि भिडिअसफोरखौ जेबो डिलिट खालामाखै आरोना बिनिखौ डाइरेक्ट माने इउटुबनिफ्रायसो डिलिट खालामखोना माखो जेबो नटिस फैयाखै आरोना चेनेलानो हारसिंनो गावनियाव दायो भिडिअबो आपल'ड होनो हाला माने जिमेलानो गैला आरोना चेनेलानो गैला गावनियाव दा बोरै जाखो बेखौथ' मिथिला ओमफ्राय दा बियो गोदान चेनेल खुलिबाय बेयाव थांनानै नोंथांमोना जायफोर केके गयारिनि भिडिअखौ नायोमोन नोंथांमोना सापर्ट खालामब्लानो जाबाय नैबे स्क्रिनाव होबाय थानायानो दा बेनो आरोना लोगोफोर माने सोरबा बायदिया बिदिनो प्रब्लेम जाब्लाबो सोरनिबा प्रब्लेमखौ नुनानै मिनियो दा गावनावसो प्रब्लेम जायोब्ला माने हेल्प बियो आरोना सोरबा बायदिया दा बिनिखायनो नोंथांमोनाबो जाहाथे बिथांनि चेनेल हेक जानाय बा टार्मिनेट जानायखौ नुनानै नोंथांमोना दा मिनि माब्लाबा जायफोर माने नोंथांमोना दा इउटुबाव भिडिअ बानायबाय थायो रिसेन्टलि नोंथांमोननि गेजेरावबो बेफोरबायदि जानो हागौ जेबो नटिस गैया मा गैया नोंथांमोननि चेनेलाबो डिलिट जानो हागौ दा डिलिटफोर जायोब्ला नोंथांमोनाबो रिकभार खालामनो नाजाब्लानो जाबाय दा बेखौ बुंगासिनो आङो बायसान्स जुदि चेनेलखौ मोनफिनब्लाथ' मोजां दा बियो टुइटाराव टुइट खालामदों ओमफ्राय रिकभार खालामगासिनो दं आरोना मोनफिनबाथ' मोजांनि बाथ्रा दा नोंथांमोना नैबे गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आं बेखौनो नोंथांमोननिसिम फोरमायनाय जाबाय आरोना दा बिदिबा लोगोफोर एसेनोसै बयखौबो आसा खालामो नोंथांमोना शेयार खालामना होगोन होननानै नेक्स्ट भिडिअ हाबैनो लोगो मोनफिनगोन बाय